जायगायावनो दाउखाखौ गोदोना सेथेनानै बुथारदोंमोन। बिहामजोखौ बुथारनायाव गावनि फिसायाबो थैफाबाय। मा लाब जाखो आङो? बिहामजोखौ बुथारनानै गावनि फिसालाखौबो मोनासै। आयु, उनथिंसो नुजाबायसिगोन नामा आत्माफोरालाय? आं बे ओंखाम संग्रायाव हाबनो हानाय नंला। नङाबा दाउखाजों गोमथाजों आत्माया बोरैबा उथिखांनानै आंनि गोदोनायाव सेथेबालाय बे न'आव थाजानाय नंला। बे न'खौ सिफायनोसै आङो। आं हुवानियाव गोदान न' बिनोसै। बोरैबा आत्माया फैनानै आंखौबो गोदोना सेथेगारबा आं दानो थैथ'वा। ओंखाम खहाबला, उन्दुनो ओंखारला, दुखु सिन्थायानो। फिसाला सासेल'मोन, बे हिन्जावा मा खालामखो? ओइ गोमथा फिफाहाय, खोनादोंना गोमथा फिफा? सोरनि मुं लानानै गाबज्रिदों नों आंखौ? हो? सोरनि मुं लानानै गाबज्रिदों नों आंखौ? नैहाय फिफा, दुखुआथ' आंहाबो दङ। फिसाला गोमानायनि दुखु आंहाबो जादों। नोंल' जायाखै फिफा, बावगारदो। दुखु जानो गोरों मानसिया फिसाखौ गावनि बिहामजोखौ बेबायदि खालामा। गावनि फिसालानि जिउखौथ' जाबाय, मालायनि फिसानि जिउखौबो जाबाय नोङो। आंनि फिसालाखौ बुथारनानै आरो आंनि फिसालानि नाम आं सिगाङाव खारिबावदों नोङो। फिफा, आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो फिफा। आंनि फिसाया गैला। आंनि फिसाखौ नों जाबाय आरो आंखौ नों फिफा होननानै गाबज्रिनो मोनला दिनैनिफ्राय। नों मानसिनि जिउ जानो हायोब्ला जेलनि ओंखामबो जानो नांगोन। नोङो दालि ओंखाम जाहोयो नोङो जेलाव दालि ओंखाम। नोंखौ नै पुलिसनो लिंहरनोसै आङो। नङा फिफा, नङा, बिदि दाखालाम। आं नोंनि आथिं हमो फिफा। गोरोन्थि जाबाय, बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय। आंखौ अब्लाबो जेलाव दादोनहर फिफा, जेलाव दादोनहर। हनै बे रांखिनि मोदाय दायनि राबुन उसुर गोदोना गोलाव आथिं गोलाव हिन्जावानो आंनि लोगो दाउखाखौ बुथारबाय। फिफा, सोर फैदों? जों फैदों। आं फैदों। फै जिरायफै। नोंनि न'आव ना जिरायनो फैदों ना दै लोंनो फैदों जों? बहाथो दाउखा आरो गोमथाया? बहाथो? लिंहरनानै हो आंनो। आंहा दाउखाजों गोबां खोथा दङ। नै बे हिन्जावा आंनि बिहामजो आरो आंनि फिसालाखौ गोदोना सेथेनानै बुथारबाय। नैबे। आं बुथाराखै। बबेयाव खारनो नागिरदों नोङो? दाय मावनानै खारग'गोन बायदि मोनदों? माबायदि बिमा बियो, माबायदि बिमा? गावनि फिसाखौ जाबाय बियो, गावनि फिसानि थै लोंबाय बियो। आदै, देलाय बुंलाय, दाउखानि सायाव मानो इसेबां अयथासार खालामदों? मा होननानै बुंनो फिसाफोर, आंनि हिन्जावा खालि गुफुर गोसोमनि खोथायाव नांबाय थायो। दं गैयै थाखा फैसानि खोथायावल' नांबाय थायो। मैया हरजों हरनो बिमाया गारियाव लांनानै ब्रह्मपुत्र दैयाव गारहैबाय। मा? दैयाव गारहैबाय? दाउखाखौ दैयाव गारहैबाय? औ, गारहैबाय। मा खालामबावनो आं? मा खालामबावनो? गैला, आंहा संसारा जोब्बाय। फिसाफोर, आं बुङो नोंसोरखौ, आं फुल पावार होयो। नोंसोरो आंनि हिन्जावखौ मा खालाम। बियो आंनि फिसानि जिउखौ जाबायब्ला आंनोबो नांला बे हिन्जावखौ। मा खालामदो नोंसोरो? आंनो नांला बे हिन्जावखौ। होसोलांदो, बेखौ होसोलांदो। बेखौ ओरैनो हगारथारनो नाङा। होसोलांदो बेखौ जेलनि ओंखाम जाहो। जोमै, फैदो। एसेबां अहंकार जानो नांला। फिसालाया गाबै माथो थरायजोब्बाय। जेखि जाया जाबाय थानो होना। आंनो मानोथो खोन्थाफैबाय थादों? मा जोमै? बोरै एसेबां अन्थाइ बिखा जानो हाखो नोङो? आं नोंजों रायलायदों। आंनि खोथाखौ मानो खोनासङा? खोनासंनांगौ आंहा जेबो प्रयजन गैया। मा? नोंहा प्रयजन गैया? नों बे गथ'खौ जोनोम होनानै नोंहा जेबो दायित्व गैया? नों बोरै एसेबां खोनासंनानै थानो हाखो फिसानि गाबनायखौ? फिसाया गाइखेर मोनजायाब्ला गाबै थैलांगोन। अलंबार, आं नोंखौ गोदोनो बुंखादों माथो। हिन्जाव फिसा मोनोब्ला गासै दायित्वआ आंनि आरो हौवा फिसा मोनोब्ला गासै दायित्वआ नोंनि होननानै गोदोनो बुंनाय जाखादों माथो। दाथ' नोंनि साननाय हास्थायनाय बायदि मोनबायना?
जाहोदो रायजोनो खासि जाहोयो ना मा जाहोयो जाहोदो आरो नोंनि फिसा नालाय नों मा खालामो खालाम माबे गाइखेरखौ जाहोयो जाहो जोमै नों जुदि फिसाखौ बेबायदि खालामनो होननानै सानदोंमोनब्ला नोंहा जुदि फिसानि सायाव एसेबो अननायानो सोमजियाखैमोनब्ला मानो जोनोम होआ नोङो आंथ' हिनजावसा आसा लानानैसो उदैयाव 9 मास गाहाम लादोंमोन जोनोम होदोंमोन आंनि साननाय बायदि जायासै नालाय आंहा जेबो दायथ' गैया थां नों फिसिहै नोंनि गाइखेरखौ दौहै हाबाब नोंखौसो नुबाय आं नोंखौसो मोनबाय आङो मोदोमाव थानाय समावलाय माथो फाग्लि बायदि दिन्थियामोन नोङो हो फिसाखौ मोजां खालामनो फिसाखौ जोनोमनिफ्राय मोजां खालामनो गियानि खालामनो फारसेनिफ्राय गोरों स्मार्ट जानो माखौथ' फोरोंबाय थायामोन नोङो बबेबा दंफाङाव गाखोनाय बबेबा जौ लोंनाय सिगारेट सोबनाय गारि सालायनाय सिखाव खावनाय फारसेनिफ्राय फोरोंजोब्बाय माथो नोङो औ खालामदोंमोन आं गासैखौबो हिनजावसा जागोन होननानै मिजिङावसो खालामदोंमोन आं मिथिबाय आङो बुजिबाय आङो मानो फिसानो गाइखेर दौनो बादो बियो मिथिबाय आं बाबा बे फिसाया नोंनि नङा बेनिखायनो बियो अननो बादों जानांगौ बे फिसाया सोरबा गुबुन हौवानिसो आंनि फिसालानि फिसामोनब्ला बियो गुफुर जागौमोन नायनो समायना जागौमोन अनथावथाव जागौमोन बुं बे गथ'आ सोरनि आंनि फिसालानि नंगौना नंमारा आंहालाय हौवाया साबेसे नोंनि हौवाया साबेसे आं बेखौ बिसार खालामनो थाङाखै बै समाव नोङो दान मोनसे मोननै खारनानै थाहैनाया सोर हौवाजों थाहैदों बबाव गेलेहैदों मा खालामहैदों बेफोरनिबो थै दंदेरो दां आंगा जांगानि हौवाफोरनि थैसो बियो बिनिखायनो फिसाबो गोसोम निग्रु बायदि जानानै फैदों फिसालाया गोसोम जानायखायनो फिसालानि सायाव अननाय हाबाखै हा सि मा खोथा बुंनो होननानै बुंदों माबायदि बुजिनाय नोंसोरनि माबायदि साननाय नोंसोरनि अब्ला मानो गावनि फिसाखौ बोजबना लानो हायाखै नोङो बिमा बिफा गुफुर होननानै फिसाया गोसोम जाबानो बे सोरनिबा फिसा जायो नामा नंगौ नंमारगौ हमनो हाबाय आं दासो बे फिसाया आंनि नंमारा जुदि फिसाया आंनिमोनब्ला बियो आंखौ अनोमोनब्ला बियो गावनि फिसाखौ गाइखेर दौवालासिनो बिदि सोगाबबाय थानाय नङामोन औ नंगौ आयै बे फिसाया आंनि नंमारा बिमायानो जुदि गावनि फिसाखौ अननाय गैयाब्ला बिमानि गाइखेरखौ गथ'आ जानानै थांनानै थानो मोनाब्ला जों बे गथ'खौ लाखिनानै मा लाबायै औ बाबा नंगौ बेनिखायनो जोङो बे फिसाखौ सोरबा गथ' गैजायै मानसिफोरनो हैनोसै औ आयै नों थिगखौनो बुंबाय गथ'खौ हैनानै आंबो लोगो लोगो बे हिन्जावखौ फाथैलाय बिसिखानोसै नङा बिदि दाखालाम आं लागोन आंनि फिसाखौ आं अनगोन आं गाइखेर दौसिगोन आयै बे गथ'आ रावनिबो नङा फोथाय आं गोजानाव थाहैदोंब्लाबो माबा मोनसे कारनाव आं थाहैनो गोनां जादों नाथाय आं गोजानाव दंहैयो होननानै आं जायजोंनो मोनजोंनो सोमोन्दो लादों बे नङा बिदि दासानायै बे गथ'आ अलंबारनिनो अलंबार थौदो थौ आंनि फिसानि खाथियाव थौदो आंनि फिसाखौ अनसिगोन आं गाइखेर दौसिगोन हौवासा हिन्जावसाजों जेबो खोथा गैला थौदो अलंबार दासो समायसिगोन दा बाबा एन्जर फिसा गाबदों मा बुस्थु बेलाय गोसोमसोमनो एन्जर फिसा जाखो ना सैमा फिसा जाखो बाबा नायफैलाय नै
दे आगैनि गाबनायखौ मोजां खोनादों आं खनसे बुनि दे आगैया गाबबावगोन ना आगैना ना खनसे गाबलाय आंनि फिसाखौ बुदों नोङो आंनि फिसाखौ बुदों नोङो नोंखौबो बुफिनथारगोन आंनि फिसाखौ आखाइ होदों नोङो साला जोमै फिसालाखौ गाइखेर दौनो फैनाया मा इसाखौसो बुलाबायखो नाय ना अलंबार नाय आंनि फिसालाखौ माबायदि बुबाय थादों बियो मामा थौदो थांसै आंनि फिसायालाय मा अमा फिसा बायदि गाबखो आंनि फिसाया बेबायदि गाबनो नाङामोनथ' आंथ' गोदो मोदोमाव थानाय टाइमाव एसेबां मोजां स्टाइल गाबनो फोरोंदोंमोनथ' अलंबार आंनि फिसायालाय माथो बिदि गाबखो गथ' मानसियालाय जानला माला गाबखागोन गाइखेर मोनजाखै नालाय माथो थरायबाय थौदो गाइखेर दौहैदो थौ जोमै हौवा हिन्जाव आरो सासे फिसाला बेसेबां समायखोना समायनायाथ' समायदोंमोनहाय अलंबार हिन्जावसाबा बांसिन समायगौमोन नों हिन्जावसा बे खोथाखौ बावगारदो मानोथो हिन्जावसा बुंबाय थायो फिसालाया दुखु मोनगोन ना अलंबार आंनि फिसा नंमारगौ ना नंमारा आं एसे सन्देहसो नांबाय